Welcome to the DRFarming. फैद' अनलाइन फैद' नै खामानि जोबसैखाय दसे लाइभ फैबाय खामानि मावखांबाय फुरा साफा खालामजोबबाय कमप्लिट जाबाय दहाय देखायनाया कमप्लिट खालामखांबाय बेखौ नै ब्लेक पेपार गायनो थाखाय ट्राइ खालामजेननाय जादों आरोना नैबेखौ ब्लेक पेपारनि थाखाय नैबे बेलाय फैद' अनलाइन फैद' ब्लेक पेपार नैबेनो जाहैबाय माबा मस्ला बिफां बियो ब्लेक पेपार माबानि बियो केरेलानिफ्राय लाबोनाय मा जादों र' मानि फेसबुक turn this light into जोब्बाय ओंखायनोथ' जाखाबाय दायो जाबाय रिल्स बायदि हगारनो हाबाय नों बेखौ हगारनानै होदो नट पाब्लिक सो होदों माथो भिडिअ इज नट पाब्लिश पस्ट फर 30 daysनि थाखाय हगारनानै दोननो हागोन आरो नों बेयाव होदो होमबालाय जाबाय हेलौ नै आं मा देखायदोंमोन नैबेखौ खामानिया मावखांबाय दहायनिफ्राय दा बेलासिनायखाय दसे लाइभ फैबाय नोंथांमोननो देखायनो कमप्लिट जाबाय नैबेखौ आं होनदोंमोन नैबेयो ब्लेक पेपार गायनो थाखाय बानायनाय जादों नैबेयो ब्लेक पेपारनि थाखाय मस्ला बिफां होनो पनिर वान होनो नैबेखौ नै बेलाय बिफाङा मोजांखा नै गाइसमोन नुदोंना बिफाङा मोजांखा दा बेनि गायनायनि टेकनिकआ जाहैबाय नैबेखौ साहा सानजा एसे ओमफ्राय साहा एसे खनाजों गायनांगौ आरो नैबेखौ बेनि गायनायनि रिजोना जाहैबाय एकदमबारे सान्दुं दुंबाय थायोबा माने बे साना ओरैनिफ्राय ओंखारबाय नालाय दा बेलासिनायखाय नै प्रटेकसन जाबाय सानसुथिराव एकदमबारे ओरैजाय गायोबा ओरैजायनिफ्राय सान्दुं बिराद फैयो नालाय बेयाव दा जायो ओंखायनो बेखौ नैबे साइडथिं गायनांगौ जाहैबाय नैबे साइडआव गायनांगौ सानजा खनायाव गायबा मोजां जायो ओमफ्राय बे जाबाय बियो जुदि मोजां जायोबा जों माने फुरा ओरैहाय गायलांजोबगोन दायो नैबेथ' जाखाबाय बेखौ देखायबाय आरो नै अर सावगासिनो माथो कमेन्ट हरथारा रावबो एसे बुंहरनो हागोन सोंहरनो हागोन माबाफोर सोंनांगौबा बेखौ सावबाय नै गाबोन एवगोन गाबोनहाय एवगोन नालाय बेखौ फुरा क्लियार खालामजोबखाबाय नै साफा बेहाय एवहोनोसै बे साफा जाजोबखाबाय नालाय बेहाय एवनानै आलु गायनो नागिरदों बेहाय आलु वेर आर इउ नै गामियावनो दं दङ सागरा होनदों हाय आदा लाइक फार्स्ट डान अके थेंक इउ सागर थेंक इउ सागर थेंक इउ जाहैबाय खान्थाल दंमोन नालाय गायनो सानदोंमोन नालाय बेखौ एवहोदों आरो दा माबायदि जायो नायनोसै बुस्थुआ जोंबो गायफेराखै नालाय फार्स्ट टाइम गायगोन फुलिखौ खिन्थु जावैखाबाय जावैनाय जादों फुलिखौ एसे उनाव नुगोन
अ संसार माबा मोदाननानै मोजां नुवाखैना एकदमबारे सान्दुं दंमोन सागर जाहरलाबायदों आं नै संसारसो नैबे सरि संसार नै संसार आं माबानि चिरां रुनिकाटा नैबे नै बे बुस्थुआ दहायो बिलाइआ बे बिदि रानदोंमोन नालाय दाख्लै बै फांसेयाबो बिदिनो रानदोंमोन सान्दुं गोसायाव दा नै बिदि जायो बुस्थुआ दा ओमफ्राय दहायो बेखौ जावखुनानै नायबाय माने बे सिङाव दन्दर दंमोन आरो बे सिङाव दन्दर दंमोन बेखौ माबाबाय हा सोनानै दा थाजा जाबाय साननैसोनि उनाव नायसै बे माबायदि जायो नै जोंना सासे बाजैया बाजै हाय जोंहा दिनै बारियाव बेरायफैदों बारियाव सानदे नालाय ओमफ्राय ज' बारियाव फैजोब्बाय ज' फेमिलियैनो खामानि मावफैबाय आरो नै मालाय खेबगासिनो नैबेखौ खिन्थु मोजां जायोबा हयले फुरा ओरै गायजोबसै बिराद माने प्लेनिं लादोंमोन आं बे बुस्थुखौ दा माबायदि जायो नायसै माबानि बियो मा होनो मोजां होनदों खिन्थु जोंनि लकेलाथ' 2 केजि 1 केजि 2 केजि थायो नालाय नैबेखौ खिन्थु माबायावनो 15 केजिसो थायो होनना बुंदों आरो दा बेयो 15 केजि नांबावा जोंनो दे 10 केजिबाबो जायो जिखुनु जाया खिन्थु बेखौ माबायाव गायनाय जायाखै गयाव मानो होनबा गया मालाबा थैयो मायो अरो ओंखायनो नैबे पाइप बे माबानि आग्लायनाय पाइपमोन बियो मा होनो दंखलनि 2 इंसि पाइपमोन बे 3 इंसिबाबो जायो ओमफ्राय नैबे नारेंखल दिरुं जाहैबाय बेखौ होबाय बे पारमानेन्ट थासिगोन ओमफ्राय दा नायनोसै ग्र'आथ' जायाखै ग्र' जायोबा साफा ओरै होजोबनोसै दा बैथिं नैबे खान्थाला भेटनाम सुपार आर्लि बे जौबाय 9 मान्थ जाबाय बियो फुरा दिनैसिम मावथिथार बाजैयाबो मावथिथारलै नै चेनेल खोन्थानो मा चेनेल दे नोंना खोन्थालाय हेल' लोगोफोर आंना मोनसे चेनेल दङ बिजुलि ब्लग नोंथांमोना बे बिजुलि ब्लगआवहाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नायदो अब्ला नोंथांमोना आबादनि सोमोन्दैबो मिथिनो हागोन आरोना आं संनाय हम ब्लगिं हम ब्लगिं आरो ओमफ्राय माखासे बायह्रायाव आङो चक्लेट बिफां गायनाय खान्थाल बिफां गायनाय आरो बायदिसिना मैगंफोरनि बागैबो नोंथांमोना मिथिनो हागोन आरोना नैबे चक्लेटआबो मोनसे आङो माने लकेलनिखौ गायदोंमोन दे ओमफ्राय दा दाख्लैहाय बेरायनानै नुबाय बुहुद बेरायनानै ओमफ्राय अबेहाय मोजां जादों अबेहाय गाज्रि जायाखै माबायदिया मोजां जायो माबायदिया मोजां जाया बेखौ एसे खेल खालामनानै दा आं चक्लेट गायनायखौ एसे बन्द' खालामथ'बाय केरेला साप्लाइ फैयो बेखौ नांगौबा अर्डार खालामनो हागोन दा बे केरेला साप्लाइनिखौसो आङो एसे लाबोनानै गायफिनदों आरो मानो होनबा जोंनाथ' फैसाया थांगोन जेबो नङा खिन्थु 2 इयार्स जोंना टाइमा वेस्ट जायो बेनि थाखाय जोङो एसे मोजां भेराइटिखौ गायनानै लाखायोबा मोजां जायो स' ओंखायनो थाखा फैसाया जेबो नङा दे थांगोन खिन्थु टाइमा वेस्ट जायोबा बिराद लस जायो नालाय ओंखायनो गायोबा एसे भेराइटि मोजांफोरखौ गायनानै ला कमप्लेनखौथ' फिथाइया थाया नङा थाइजोबो गासिबो थाइजोबो लकेलबाबो थायो ओमफ्राय माने बुस्थुआ बांसिन थायनाय खम थायनाय जायो नालाय ओंखायनो नैबे एम्फौ जानायनि नै मुलि होबाय बे एम्फौ जादोंमोन एम्फौ जायो नै बिदि जेबो सिन्था खालामनाङा बिदि एम्फौआ जाखायो बिलाइया गोदान गोदान खिलिखायो नै जेबो नङा संसारा अबेनि खोन्थानो हागोन नामा संसार अबेनि नोंथाङालाय अबे जायगानिफ्राय नायदों खोन्थाहरनो हागोन एसे हा जाला माया जायो बानायनांगौ संसार
संसार नोंथाङा अबेनि खोन्थाहरनो हागोन नामा अबे जाय तेजपुरनि आदसा तेजपुरनि ना दे आं ओरैबो गायदोंमोन कक'आखौ गायनाया जाबाय मेंबाय दे थाथ'दो दंखला र' गबाय बन्द' खालामथ' मिस्टा बन्द खालामदो एबार गसिगोन बियो एबार संसार दैमारि नोंना मा चेनेल नामालाय चेनेल नामा खोन्थाहर ना बेयावनो इउटुब चेनेल दंखायो नामा बे नामानो संसारानो इउटुब चेनेल दंखायो नामा नै फैयोबा खबर हर मालाबाफोर फैयोबा खबर हर नैबे थालिरनि थाखायबो एम्फौ जायो एसे नैबे थाइलादरनि थाखायबो एम्फौ जायो बेखौ माबानांगोन दानफायनांगोन एसे गय देरजोबोबा नागिन दङलै बैयाव नागिन दाख्लै खेननै जाबाय आं नागिन लोगो मोननाया जुथा गाननानै थाबायाबा जाया गानबावाखैसो आं दिनै औ दे दाहाय चेक खालामनायगोन आं र' न'आव थांबा नोंनि चेनेलखौबो नै बेयो मेचुर जानाय होनदोंमोन बिफाङाबो मोजां जादों मेचुर जानाय बे लाइनना कक'आया नै थाब ग्रथ जाथारदों मेचुर जानाय माने 8 बोसोर 9 बोसोरनि बिफांनि बेगरनिफ्राय माबा बानायनायखौ गायनांगौ जाहैदों फुलि बानायनायखौ जोंनियाथ' दा अबे माबा फानलाबायनाया अबे मेचुर जानाय अबे मेचुर जायै जेबो मिथियाना गायोल' ओंखायनो एसे खेल लाना गायो आरो थायनायाथ' थाइजोबखायो गासिबो बिलाइ बारा गोबाव जायाखै नै बिलाइया फिसायावनो आंनि आखाइनिफ्राय देरसिनसो जालायलांबाय नै आखाइनिफ्राय देरसिन जाबावबायसो सानानो हाबलायलायबाय दिनै नै फुंनिफ्राय फैनानै दिनै सानडेबो बयबो फ्रि फेमिलि न'आव बयबो फ्रि जायो नालाय ओंखायनो ज' मावफैदों स्नेक प्लेनआ ना गुवार ना ओमफ्राय अबे जायगायाव गायथ्र'नो बेबो मोनसे स्नेक प्लेन नै मोजां जाजोबथारदों बे लाइनना देरजोब्बायानो नै जा मोजांखा नायनो हागोन गोलावखौ स' लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो भिडिअआथ' बानायनांगौ बुहुद दङ इडिटबो खालामनांगौ हगारनायासो जाया नै खामानियाव फैबाय थानाय जायो एसे एनै अबावबा थांनांगौ जायो अबावबा माबा खालामनांगौ जायो ओंखायनो रेगुलार हगारनो हाया भिडिअखौ जाखिनि मावदों जाखिनि माबादों बेखौल'सो हगारनाय जायो दा नैबे जाहैबाय स्मल न'आव जानो थाखाय बान्दा कफि अर्गानिक बायनानै जानांला बेसेबां बायनानै जानो
बैथिं दंबावो बैखौ ओरै एवहोजोबनानै बेहाय आलु गायनानै बेसेबां ओंखारो जिखिनि ओंखारो न'आव जानो मोनबानो जाबाय। बाउन्डारिफोराव जिं जिं गायना हो। र' नायनांगोन संसार गायनाय जागोन र'। स्नेक प्लेन होनदों नामा आदै जोब्बाय? दहाय सान्दुं गोसामोन ना बे एकदमबारे ब्ला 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 ओरै खालामनानै मालायनि माइयाव खामहैनांगौ हयले गैखालामोनलै जिजोबखागौमोन खेनसेनो खय लाख जिनांगौमोनथाय ओरै खालामजोबनांगौबा ओरै सावग्रायाबो सावनो थिनबाय इमारजेन्सि जों सावथ'नाङा होनदोंमोन ओमफ्राय खारबोनानै हाखु दाखु नैबेखौ फुरा माने बुस्रांला फैनांलायबाय ओमफ्राय आंनासो नै गाम्बारिया फांसे लस जालायलायबायना। आंथ' दस्रायावसो खामानि मावदोंमोन नै फांसेया एकदमबारे गैला बे लस जाबाय सेसखा। दा ओमफ्राय फैनानै बादा होफैनानैसो दा बेलासिनानै जमा खालामनानै सावबाय जमा खालामासैना ओरै माने डाइरेक्ट सावना होबाय ओरै खामलांसैमोन नै बेजों खामलांनांगौबाथ' ओरै कमप्लिट सेसखा माइ बागाना गरिब जासिगौमोनलै बे खालामनांगौबा। हाखु दाखु मावजाया नुस्लाबासै जोंबो खारबोनानैसो फुरा माने माबा जाबाय। संसार माबायदि नोंसिनिथिं आबादफ्रा मोजां सोलियोना सोलिया माइफ्रा माबायदि थायो? बोरैबा खामलांला बायनो हागौ ओंखायनो खोमोरगासिनो अरा। खोमोरनानै दोनजोबनांगौ बेखौ ना अरखिफोर थायोबानो गिनांगौ जायो नालाय। मोजां जायोनोलै मालाय नै तेजपुराव माइआ। हासार जासिगोन बियो एसे। दा मोजां एम्फौ एनलाया माबा जानो हाया खामथारनाय जाखाजोब्बाय नालाय सिगां बिदि सावग्रोना लानो हानांगौ होमबानो मोजां एम्फौफ्रा मुलि होनाङा बारा। जों बेखौ गाबोन मै होना हाग्राखौ बुथुमबावनो सावबावगोन। औ होमबानो बरिया जाबाय। एवोबा बारा हाग्रा गनांला। माबायदि जागोन जाखो किंसिलिया फार्स्ट टाइम ट्राइ खालामगोन नालाय जिखुनु बेगर जावैनायनिफ्राय लानानै कमप्लिट भिडिअ खालामगासिनो आङो जेब्ला बुस्थुआ कमप्लिट जागोन दा दाख्लैहाय मा प्रसेसै गाया मा प्रसेसै जावैया बेखौ फुरा माने भिडिअआ दंखाजोबसै बे बुस्थुखौ साक्सेस जायोबा भिडिअखौ हगारनाय जागोन मारै मारै खालामदों फुरा ट्रेयाव जावैजोबदों आं बेगरखौ ओमफ्रायो दा नैबेखौ रेडि खालामना लाखाबाय जायोना जाया ट्राइ खालामनांगौ जायोबाथ' मोजां खोथा जायाबा आरो दस्रा टेकनिक बाहायनानै माबानोसै नायसैलाय मा मिस्टेक जादों मा मिस्टेक जायाखै मावबासो माने मिस्टेकखौ मोनथियो नालाय ओंखायनो मावदावनांगौ स' होमबा संसार दोनसै होमबा रायजोफोर लोगोफोर दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ बेयावनो मोनाबाय बेलासिबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब शेयार खालामनानै होदो जोंथ' न'आव थांसै बिदिब्ला दोनथ'लायनोसै
आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गासैखौबो नोंथांमोनखौ आरो जाय आबादाव इन्टारेस्ट बिदिनो आं जाखिनि मावनानै जेसेबां एक्सपिरियेन्स मोनदों आंनि एक्सपिरियेन्सखौ आं आंनि भिडिअआव होनो नाजाबाय थागोन। अब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसै। बाय थाथ'दो। नैबे फिथाइ थाइबा फिथाइ जानो फै देनां बे फिथाइया थायोबा।